हेलो फ्रेंड्स बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबावदों आसा खालामो गासैबो मोजां दं दा लोगोफोर आसाम पुलिसनि एसआइ नि एडमिट कार्ड आरो लोगोसे एग्जाम डेटखौहाय डिक्लेयार खालामबाय नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हाफिनसिगोन एडमिट कार्डखौहाय आरो एग्जामाव नोंथांमोना जिरायनो मोनफिनसिगोन दा जों थांसै गोबाव खालामालासिनो जों नायनोसै अफिशियेल नटिफिकेसन नायनोसै लोगोफोर जोङो दायो अफिशियेलि पेजआव फैबाय थ' बेवहाय दाखालि बावै होआखैमोन लोगोफोर नाथाय दिनै 10 नभेम्बराव बिथांमोनाहाय अफिशियेलि पेजआवहाय आपल'ड खालामबाय लोगोफोर नटिसखौ थ' नोंथांमोना बेनिखायनो बेवहाय नटिसआवहाय क्लिक खालामदो दा बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन लोगोफोर अफिशियेलि नटिफिकेसनखौ दा बेवहाय आङो डाउनलड खालामखाबायमोन थ' नोंथांमोनाबो डाउनलड खालामनो हासिगोन दा जोङो मोनसिगोन अफिशियेल नटिफिकेसन दा बेवहाय गासैबो डिटेल्स लिरनाय दङ जे जोङो मा गाइडलाइन्सखौ जों फल' खालामनांगोन एग्जाम समाव आरो लोगोफोर आसाम पुलिस एबि इउबि कनस्टेबल रेलियाबो जासिगोन दा बावैनो थ' नोंथांमोना नेबाय थादो आरो प्रेक्टिसखौ लागातार खालामबाय थादो दा बेवहाय नोंथांमोननि एग्जामनि टाइमखौ जों सिगाङावनो नायग्रोनोसै बेनो जाबाय जोंनि एग्जामा जागोन 12 निफ्राय लानानै 2 PM नि गेजेराव जागोन लोगोफोर बेलासियाव जागोन आरो नोंथांमोना एग्जामखौ 2 आवार्स लिरनो मोनगोन लोगोफोर आरो नोंथांमोननि एग्जामा जागोन जोंनिया 22 नभेम्बराव जागोन आरो नोंथांमोनाहाय बिनि एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनो हागोन 16 नभेम्बराव एबा नोंथांमोना 6 डेजनि सिगां बेखौहाय डाउनलड खालामनो हागोन एडमिट कार्डखौ जुदि नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनायाव माबाफोर प्रब्लेम मोनदोंबा नोंथांमोना नैबे टल फ्रि नाम्बाराव फन खालामनानै सोंहरनो हागोन दा जों नायनोसै लोगोफोर बेवहाय नोंथांमोना जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना एसपि अफिसावबो थांनानै हेडक्वार्टाराव नोंथांमोना थांनानै सोंहैनो हागोन दा जों नायनोसै दानि एडमिट कार्ड लोगोफोर जों बेजों लोगोसे मा लांफानांगोन जेब्ला नोंथांमोना एग्जाम लिरनो थांगोन अब्ला नोंथांमोना नैबे मोनबानि गेजेराव मोनसे लांफाथारनांगोन बेवहाय होनदों लोगोफोर थ' बेवहाय आधार कार्ड दङ पासपर्ट दङ ड्राइभिं लाइसेन्स पान कार्ड आरो भटार आइडि कार्ड नोंथांमोना जिखुनु जाया गांसे आइडि प्रुफ लांफानांगोन एग्जाम टाइमाव आरो लोगोसे बेवहाय होनदों लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय थ' नोंथांमोना रेसेन्ट पासपर्ट फट' नोंथांमोना लांफाथारनांगोन नोंथांमोननि फट' लांफानांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय नैबे आइडिनि गेजेराव जिखुनु जाया जायखौ होदों नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै थ' नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनानै बेवहाय नोंथांमोना साबमिट खालामनांगोन लोगोफोर थ' बेनोसै आपडेटआ आरो लोगोसे माखासे नायनो गोनां थ' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ मबाइल फन बा केलखौ नोंथांमोना लांफानो मोननाय नङा आरो लोगोसे नोंथांमोना घरि गाननो मोननाय नङा थ' बेवहाय होनदों लोगोफोर जुदि नोंथांमोना गानोब्ला नोंथांमोनखौ रिजेक्ट खालामनाय जागोन होनना बुंदों दा जोङो नायनोसै दानिया जोंनि एग्जाम टाइमखौथ' मिथिखाबाय बेनो जाबाय 12 निफ्राय लानानै 2 PM नि गेजेराव जागोन बेलासियाव आरो नोंथांमोना रिपर्टिं टाइमखौ मोनखाबाय बेनो जाबाय 9:30 आव नोंथांमोना गासैबो एग्जामिनेसन सेन्टाराव नोंथांमोना सहैथारनांगोन जुदि नोंथांमोना होखानाय टाइमाव सहैयाब्ला थ' नोंथांमोना रिजेक्ट जानायनि चान्सबो थानो हागौ लोगोफोर नोंथांमोना एन्ट्रि खालामनो मोनाबो जानो हागौ दा जोङो नायनोसै दा जोङो एग्जामाव मा लांफानो होदों लोगोफोर नोंथांमोनखौ एलाउ गोनाङा बेनो जाबाय नोंथांमोना मोनथाम बल पेन नोंथांमोना लांफानांगोन नोंथांमोना ब्लेक कालारनि लांनांगोन बेनिफ्राय 1 पेन्सिल होननानै बुंदों इराजार नोंथांमोना मास्क गानलांनांगोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना एडमिट कार्ड नोंथांमोना लांफानो हागोन बा नोंथांमोना लांफाथारनांगोन दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ जुदि नोंथांमोना माबाफोर कनफिउस जादोंब्ला सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव हानायसिबां रिप्लाइखौ खालामनो नाजागोन आरो दा बावैनो एबि इउबि कनस्टेबलनि रेलियाबो जासिगोन लोगोफोर रानिंआ जासिगोन थ' बिनिखायनो नोंथांमोनाहाय जायफोर एप्लाइ खालामदोंमोन प्रेक्टिसखौ खालामबाय थादो थ' जेब्ला आं आपडेटखौ मोनगोन अफिसियेलि अब्ला नोंथांमोना आरोबाव आपडेटखौ थाबैनो होनो नाजागोन थ' लोगोफोर आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदोंबा खनसे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइबबो खालामना लादो आरो लोगोसे हानायसिबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै एग्जामनि थाखाय रेडि जानो हायो